खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे बर'जों लोगोसे सासे सुबुङा हाग्रानि मैदेरजों गाथारजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय झारबारियाव मैया हाग्रानि मैदेरजों राणा बसुमतारी मुंनि सासे सुबुङा गाथारजादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रायाव बन नागिरनो थांनायावनो बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थैनाय सुबुंखौ सुदेमपुरी गामिनि थागिरि होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेनो गुबुन मोनसे जाथाया जादों भारत भुटान सिमनायाव थानाय उल्टापानियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला टिकाराम राय मुंनि सासे सुबुङा क'क्राझार सहरनिफ्राय उल्टापानियाव थांफिनाय समावनो उल्टापानिनि ओनसोल गेजेर मोनब्ला मासे हाग्रानि मैदेरजों गाथारना गालांजायो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं फरायसालिनि डिपुटि इन्सपेक्टरा हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सुनिबारखालि सासे डिपुटि इन्सपेक्टरखौ हमदों। बे डिपुटि इन्सपेक्टरनि मुङा बुद्धा काटाकी होनना मिथिनो मोननाय जादों। बियो गुवाहाटी कामरुप मेट्र'नि डिपुटि इन्सपेक्टरमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय सरकारा हरनाय धोन डेभेलपमेन्ट फान्डखौ हरनायनि मुङाव 8,000 रां बिदोंमोन आरो 5,000 रांखौ होग्रोनानै उनाव गाहाय फोरोंगिरिया भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनो फोरमायनायनि उनावनो बे रां जासुला डिपुटि इन्सपेक्टरखौ पुलिस हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं 8 मार्चआव अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि मानगेदर एन्थनी आल्बानिसआ भारतआव दावबायफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां एन्थनीसआ भारतनि गाहाय मन्थ्रि मानगेदर नरेन्द्र मदि बिथांजों खनिज बेसादफोरनि सायाव गुबुन गुबुन गोनांथि जानाय बेसादफोरनि सायाव आरो गंनै हादरनि सोमोन्दोखौ गोरा खालामनायनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांजों लोगोसे फालांगि आरो टुरिज्म डिपार्टमेन्टनि मन्थ्रि मानगेदर डन फारेल आरो नर्थ अस्ट्रेलियानि दोन जौगाखां बिफाननि मन्थ्रि मानगेदर मेडेलिन किं आरो बेफोरनि अनगायैबो गोजौ थाखोनि फालांगि आफादनि थान्दैफोराबो फैफागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बिथांमोनहा गाहाय मन्थ्रि मानगेदर नरेन्द्र मदि बिथांनि खावलायनाय बादि भारतआव 8 मार्चनिफ्राय 10 मार्चसिम दावबायफैगोन आरो गंनै हादरनि गेजेराव जानाय टेस्ट मेचखौ भारतनि गाहाय मन्थ्रि मानगेदर नरेन्द्र मदिजों लोगोसे अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि मानगेदर एन्थनी आल्बानिस बिथाङा नायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गोबाव समनिफ्राय मानसि मैदेरनि सौग्रावलायनाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नोजोर बोनानै प्रमानफोराव दैदेननाय सोरखारा मानसि मैदेरनि सौग्रावलायनायखौ होबथानो राहा लानायनि खौरांखौ सोरखाराव फैनि सिगाङावनो फोसावदोंमोन। बेबादि फोसावनाय लेखानो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि साहा ओनसोल 2 नं सनाजुलि बादलाफारा साहा बागाननि फ्राय डिमाकुसिसिम 3 किल'मिटार गोजानसिमाव सलार फेन्सिं होनाय खामानि जानाय थाखाय मैया रायजोफोरनि थाखाय बेखेवनानै होयो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। बिथां इएम रन्जित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि प्रमिला देरहासार हाग्रामानि बिसिमोनहा जौ बिगा हा आवग्रिना लायोब्ला साधारन रायजोफ्राबो लाखागोन, नाथाय हाग्रानि आवथायाव थानाय हाखौ रावबो लानो मोननाय नङा, होखारनाय जाखागोन होनना बिथाङा गोख्रों रावजों बुंथियो। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि फरेस्ट रिजार्भआव थानाय बिपिएफनि दैदेनगिरि देरहासार बसुमतारीनि साहा बागानखौ एरखुनो थांगासिनो दं होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों बुंथियो।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।